बा आदाया माथो दिनै जिन्स लंपेन्ट गानलायदों अ होमबा मैया आं फिटफुट गानदोंमोन नामा बे सिख्लाया जोनोमनिफ्राय नुफेराखैमोन लंपेन्ट गाननाय दिनैसो नुदों जाबाय दे जाबाय बारा इसां गायनाङा इसां गोदै रावजों नों गायदों पापा मैं माँ बन गई। हैं? किसका है ये बच्चा? पता नहीं ये सब कैसे हुआ। मैंने पूछा किसका है ये बच्चा? ओ साइबो बोराया पापा मिस कॉल तो सभी मारते हैं, पता नहीं किसका कॉल रिसीव हो गया। लॉकडाउन मानी तालाबन मानी दर जाबो कर'ना बोथोराव मोसानायखौ नोंसोरखो जोबोद मोजां नुदोंथ' लॉकडाउन मानी तालाबन दुगैहैदोब्रा मा दुगैहै हिनजावखौ बुनाय नुनाबा जेबो खालायनो हाया मा बालनि हौवा नोंलाय आरे आं नायग्रोदोंसोमोन 45 डिग्रियाव जोगोन जोनानै गोदोनाव जोनानै लांगाबसो दोननो नागिरखादोंमोन आङो नोङो अखा हाखांबा खफ्रियावग्रा हा बालुआ हा सिगाङाव जेबोला आङो लाभ इउ होनदोंमोन नाङासो बुंदोंमोन नों तुम मुझे क्या बदसूरत करोगे औरत का सिंगार उसकी सूरत नहीं उसका पति होता है मैं तो उसी दिन बदसूरत हो गई थी जिस दिन तुम जैसे औरत पर हाथ उठाने वाले कार के साथ मेरी शादी हुई कोरोना बोथोराव लांफै मालाया मा जादों बुंनो हामारा सिख्लाफोरनि गोसोखौ मा मा सानखोमायोथाय नाथाय बुजिनायला जोंनि अननाया नोंसोरनिख्रुइ बांसिन जोंनि बुंनाया सैथो सना गैला नों जायलि बे जिउआव आलु हैनो थोसिगोन हाय मेरे फूल जैसे नाजुक हाथ लाइकी বয়ফ্রেন্ড আছে নাই তোমাৰ গাৰ্লফ্ৰেণ্ড আছে নাই মোৰতো নাই মোৰো নাই মোৰ নাই কাৰণে তোমাৰ নাই নে তোমাৰ সঁচাকে নাই মোৰ নাই কাৰণে তোমাৰ নাই নে তোমাৰ সঁচাকে নাই মোৰ সঁচাকে নাই মোৰো সঁচাকে নাই অ ঠিক আছে তেতিয়ালে কি গাৰ্লফ্ৰেণ্ড চাই দিব লাগে বাহ महरा मोजां बडिया देरसां गाननाय जोमनायफ्राबो नोजोर गोनां आखल आखुफ्राबो स्रां स्रां बेस्रां हाबा जाखानायफ्राबो खाथि माहा आंखौ नुफ्लांना सानबायदां बाजैया सिख्ला जाफिनबा हामगौ बैसोआ आंखौ नुफ्लांना सानबायदां बाजैया सिख्ला जाफिनबा हामगौ बैसोआ महरलाय दंमोन दुगानाय बारा सिख्लाफोरजोंनो नायसनजाथारा बडिलाय दंमोन थिखोना बारा आंनि सेबांनो बोलो गैथारा आंखौ नुफ्लांना सानबायदां जाम्बाया सिख्ला जाफिनबा हामगौ बिबाजैया